हेलो फरायसा लोगो नोंथांमोन गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय स' फरायसा लोगो नोंथांमोन बे भिडिअआव आं नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों चैप्टार 6 थामहिनबा जिउ बिखान्थिनि मोस्ट इम्पोर्टेन्ट कुइसन आरो बेवहाय गिबि कुइसन हिसाबै नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय सेथि कुइसनाव दङ बायदि रोखोम राहाजों ग्लुक'जखौ फुरायै सिफायना कार्बन डाइ अक्साइड आरो दैयाव सोलायहोनो अक्सिजेनखौ बाहायो खायफाया अक्सिजेन लोब्बा गैयालासेनो गुबुन राहा लामा बाहायो गासै बिथिङावनो सेथि आगाया जादों 6 कार्बन गुन्द्रामा गोनां ग्लुक'जखौ सिफायना पाइरुभेट मुंनि मोनसे 3 गुन्द्रामायाव कार्बन गुन्द्रामायाव सोलायो बे बिखान्थिया जिबख्रि रन्दैयाव जायो बेनिफ्राय पेराग्राफ चेन्ज खालामनानै बेखौ लिरनो हागोन बार गैयै अक्सिजेन गैयै 3 बार गैयै ओंथिया जाबाय अक्सिजेन गैयै समाव पाइरुभेट बायफ्लेहोनाया ईस्टआव जायो आरो पाइरुभेटआ इथानल आरो कार्बन डाइ अक्साइडआव सोलायनो हायो बे बिखान्थिखौ बार नाङै जिबि हां लानाय बुंनाय जायो बेनिफ्राय आरो लिरनो हागोन नोंथांमोना अक्सिजेन बाहायना पाइरुभेट बायफ्लेहोनाया माइटोकन्ड्रियाव जायो बे बिखान्थिया बार अक्सिजेननि थाथायाव जायोखायनो बेखौ बार जिबि हां लानाय बुंनाय जायो बे बिखान्थियाव सोमजिनाय दिहुनजा बेसादफोरा जादों दै आरो कार्बन डाइ अक्साइड बेनिफ्राय बे गुबुन मोनसे पेराग्राफ चेन्ज खालामबावना लिरनो हागोन गुबुन फारसेथिं माब्लाबा जोंनि मोदोम जिबख्रिफोराव जेब्ला अक्सिजेननि आंखाल जायो पाइरुभेटखौ सिफायनायनि गुबुन मोनसे राहा लामा लायो बेयाव पाइरुभेटआ मोनसे 3 कार्बन गुन्द्रामा गोनां लेक्टिक एसिडसिम सोलायो हरखाब मावनाय समाव जोंनि बिसियाव लेक्टिक एसिड दाजानाया रम मोनहोयो दा बे जाबाय बे सोंलुनि फिननाय एसे गोलाव जागोन स' नोंथांमोना एसे बेखौ मोजाङै फरायनानै लिरनो नाजा बुजिनो नाजा बेनिफ्राय दा बेवहाय अपसनेल कुइसना फैदोंमोन जा गेबें फिननायखौ सायख' बे सोंलुआ जाहैबाय बेमोन मेजेम गुन्द्रानि इमाल्सिफिकेसन जायो बेवहाय अपसन ए आव दोङो ट्रिप्सिन बि आव दोङो पेप्सिन सि आव दोङो बिख्लो संख्रि बेयाव डि आव दोङो एमाइलेस दा बे सोंलुनि फिननाया बेबायदि बे जागोन बिख्लो संख्रिया जागोन अपसन सि बे 2015 आव फैनाय आरो नोंथांमोननो जा बे सिगाङावनो दिन्थिना होदोंमोन 1 नाम्बार दा बेयो चैप्टार 7 निसोमोन नोंथांमोना बेखौ लिरब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 आव दङ लाइफाङाव माबोरै दै जामु आरो गुबुन बेसादफोरनि रोगानाय जायो दा बेबो 5 मार्क्स दङ स' नोंथांमोना बे जा होबाय आं एसे सिगाङाव जा होबाय नैबे बे एन्सारखौ लिरनो हायाब्ला नोंथांमोना नैबे एन्सारखौ लिरनो हागोन दा बेनि फिननाया बेबायदि जाइलेम बिदामाव लाइफांनि गासैबो बाहागोआव सहैनाय बादि आन्थोर जयै दै दैदेनग्रा नाला दानो थाखाय रोदा बिथ' आरो बिलाइनि दैदेनग्रा नाला आरो हां नालाफोरा इसिङारि फोनांदेरनाय रोदाफोराव हाजों नांजाबनाय जिबख्रिफोरा सांग्राङै आयन आजावो बे रोदा आरो हानि गेजेराव बेफोर आयननि थुब्रायनायनि मोनसे फाराग सोमजिहोयो बेनिखायनो बे फारागथिखौ गैया खालामनो थाखाय हानिफ्राय रोदासिम दै थाङो बे रोदा जाइलेमाव दैनि लाइफांनि थोजासे दैथायनाय दैया बिलाइयाव थानाय स्टमाटानि गेजेरजों बायजोआव ओंखारलाङो आरो बेखौ जाइलेम दैबायग्रा नालानिफ्राय दै जगायना सुफुंनाय जायो बेनिफ्राय पेराग्राफ चेन्ज खालामबावना लिरनो हागोन लाइफाङा सोरां बिजिरखौ दानायाव सोमजिनाय आदारफोरखौ फ्ल'एमनि जोहै लाइफांनि गुबुन गुबुन बाहागोसिम दैथायहरो सोरां बिजिरखौ दानायनि सोमजिनाय मुवाफोरनि अनगायैबो फ्ल'एमआ एमिनो एसिड आरो गुबुन गुबुन मुवाफोरखौबो रोगायो बेफोर मुवाफोरा जुनियायै रोदा फिथाइ आरो बेगर आरो बारायग्रा अंगफोरसिम दैथायहरजायो एटिपिनिफ्राय सक्ति बाहायनानै फ्ल'एम बिदामनि सुक्र'सफोर मुवाफोरा जानगार होजायो बेयो बिदामनि सेरमायारि नारथायखौ बांहोनानै बेसिम दैखौ थांहोयो बे नारथाया फ्ल'एमाव थानाय मुवाफोरखौ खम नारथाय गोनां बिदामसिम थांहोयो लाइफांनि गोनांथि बादि फ्ल'एमा मुवाफोरखौ थांनो होयो स' बेखिनिखौ लिरब्लानो जाबाय बेनिफ्राय एन्सारफोरा एसे गोलाव जाहैगोन बे लेसननि एन्सारफोरा एसे गोलावानो जायो बेनिफ्राय 5 मार्क्स स' नोंथांमोना बेखौ लिरनो थाखाय भिडिअखौ पस्ट खालामना लिरनो हागोन गावबा गावनि नोट्स कपियाव गुबुन फारसेथिं बेनि पिडिएफखौ नांगौब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय दङ बे लिंकआव थांनानै एप्लाइ खालाम आरो एप्लाइ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना पिडिएफखौ मोननो हागोन दा बेवहाय नेक्स्ट कुइसना दङ 4 नाम्बार बेवहाय 4 नाम्बाराव दङ बारजिबि नङै हां लानाया जायो बेवहाय अपसन ए आव दङ माइटोकन्ड्रियाव बि आव दङ क्ल'र'प्लास्टआव सि आव दङ निउक्लियासआव आरो डि आव दङ साइटोप्लाज्माव दा बेनिफ्राय 2016 आव फैदों बेयो दा बेनि एन्सारा जाहैगोन साइटोप्लाज्माव
बेनिफ्राय नेक्स्ट 5 मार्क्सनि बे कुइसना नेक्स्टनिया मानसिनि मैखुननि गुबुन गुबुन खथाजों थै बोहैनायखौ रोखा सावगारिनि हेफाजाबजों फोरमायना लिर। दा बे जाबाय 2016 आव फैदों। नोंथांमोना नैबे जा सोंलु बे सोंलुखौ लिरनायनि सिगाङावनो गिबियावनो मोनसे सावगारि आखिग्रोनांगोन आरो आं बे सावगारिखौ नोंथांमोननो बिथिंजाय दिन्थिनानै होबाय। बे सावगारिखौ आं डाइरेक्टलि बिजाबनिफ्राय दिखांना होनाय जादों। बेनिफ्राय दा बेनि फिननायखौ बेबायदि लिरनो हायो। अक्सिजेन गोनां कार्बन डाइ अक्साइडआ मोन्नैबो थैजों रोगा जायो। अक्सिजेन गोनां थैखौ कार्बन डाइ अक्साइड गोनां थैजों गलायदेरनायनिफ्राय होबथानो मैखुना गुबुन गुबुन खथा दं। समफ्लनिफ्राय अक्सिजेन गोनां मैखुननि आगसिनि गोबा इन्जुर गोनां खर'सा खथासिम फैयो। बेनो जादों आगसि अखं। बेयो थैखौ जेब्ला बुथुमो अब्ला आगसि अखङा थाद'यो। बेनि उनाव बेयो उनाव थन्थ्रयो जेब्ला उननि खथा आगसि इसिङा अरगायो जाहाथे थैया बेसिम बारस्लायलाङो। बेनि उनाव जेब्ला मोदोमारि आगसि इसिङा थन्थ्रयो थैया सोलेरसिम साखोग्राजों नारगार हरजायो। सोलेरनिफ्राय अक्सिजेन गैयै थैया आगदा फारसेनि खर'सा खथा आगदा अखंसिम बेयो अरगानाय लोगो लोगो फैयो। आगदा अखङा थन्थ्रनाय लोगो लोगो फारसेथिंनो थानाय आफांनि खथा आगदा बेवहाय दङ इसिङा अरगाखाङो। बेयो थैखौ आगदा इसिंसिम बारस्लायहोयो आरो उनाव बेखौ अक्सिजेन दाजाबदेरनायनि थाखाय समफ्लसिम साखोहरो। जिहेतु इसिंफोरा गुबुन गुबुन अंगसिम थैखौ साखोहरो बेसोरा अखंफोरनिख्रुइ रोजासिन मोदोमारि इन्जुरफोर दं। जेब्ला अखं एबा इसिंफोरा थन्थ्रयो अब्ला थैया उल्था फारसे बोहैफिननो हाया। बेखौ भाल्भफोरा थि खालामो। स' नोंथांमोना बेनि फिननायखौ नैबेखौ जा पिक्सार होनाय दङ बेखौ बुजिब्लानो नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय दा बेखौ जुदि हाया नोंथांमोना नैखौ लिरनो हायो। मानसिनि बिबु नालासानि गुबुन गुबुन बाहागोआव दोगोन जानाय फारिखान्थिखौ फोरमायना लिर। बेबो 2016 आव फैदोंमोन। बेनिफ्राय दा बे सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन। बिबुसाया दोगोन नालानि गोलावसिन बाहागो। बे बाहागोआव आदारनि कार्बहाइड्रेट प्रटिन आरो मेजेमफोरा दोगोन जायो। बे बाहागोआवनि बिखा आरो आमायथुनि खामानिया गोख्रों जायो। बिखाया बिख्लो रोसि जिरि होयो। बिख्लो रोसिनि थाखाय आदारनि मेजेम गुन्द्रामाया बायना गोरलै जायो। आमायथुआ आमायथु रोसि जिरि होयो जायहा प्रटिन दोगोननि थाखाय ट्रिप्सिन आरो मेजेमनि जथायफोरखौ बायफ्लेहोनो थाखाय लाइपेज मुंनि एन्जाइम दं। बिबुसानि इन्जुरनि फिथोबफोरा बिबु रोसि जिरि होयो। बेनिखायनो बिबुसाया प्रटिनखौ एमिनो एसिडसिम फुरजा मुवाखौ ग्लुक'जसिम मेजेमखौ मेजेमारि एसिड आरो ग्लिसारसिम सोलाय होयो। बेनिफ्राय दोगोन जानाय आदारखौ बिबुसाया सोबना लायो। बिबुसानि इन्जुराव आसि महरनि लावगानाय बिलाइ दं जाय दोगोन जानाय आदारखौ बिबुसाया सोबना लायो आरो बिबु गेदेराव थानाय बिलाइफोरा सोबखांजायो आदारनिफ्राय दैखौ सोबखाङो। स' बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय फुरजा मुवाखौ गोरलै सर्करासिम सोलाय होग्रा दोगोन रोसिया जाबाय। बेवहाय अप्शन ए आव दङ एमाइलेज, बि आव दङ लाइपेज, सि आव दङ पेप्सिन आरो डि आव दङ ट्रिप्सिन। 2017 आव फैदों बेयो। दा बेनि सोंलुनि फिननाया एमाइलेज जागोन अप्शन ए। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 8 नाम्बार सुबुंनि हां लानाय बिखान्थिखौ फोरमाय। दैयाव थाग्रा जिउआरिनि हां लानायनि हारा हायाव थाग्रा जिउआरिनिख्रुइ मानो बारा? गासै 5 मार्क्स दङ। बेनिफ्राय 2017 आव फैदों। दा बेनि फिननाया बेबायदि जागोन। मानसिनि हां लानाय बिखान्थिया मोननै थोरफोआव जाफुङो। बेयो जादों हां बोनाय आरो हां हगारनाय। हां बोनाय समाव खामि हारा फोनांजाबग्रा रोखोमसे गेजेर बिसिया दाब्ले जायो जाउनाव बिखा दन्दरा गेदेर जायो आरो खामि हाराखौ अरगा होयो। बेनि जाहोनाव बारा समफ्लसिम सोबखांजायो आरो देरखांनाय बार मनाखौ आबुं खालामो। थैया सोलेरनि आद्रा बाहागोनिफ्राय कार्बन डाइ अक्साइडखौ रोगाना लाबोनानै बेखौ बारमनायाव थानाय थै नालाफोरनि थैया अक्सिजेनखौ सोबखांना लानानै सोलेरनि गासैबो जिबख्रियाव दैथायहरो। कार्बन डाइ अक्साइडखौ बारमनानिफ्राय बाराव गन्थं नालाजों हगारहरो। बे समाव बिखा दन्दरा नारसेबनाय जायो आरो समफ्लआव नारथाय गोग्लैयो। अब्लानो बेवहाय थानाय कार्बन डाइ अक्साइड गेसआ बायजोआव ओंखारलाङो। बेनिफ्राय पेराग्राफ चेन्ज खालामनानै जा सेकेन्ड पार्टनि सोंलु बे सोंलुनि फिननायखौ बेखौ लिरनो हागोन। दैयाव थाग्रा जिबफोरा दैजों गलिना थानाय अक्सिजेनखौ बाहायो। दैयाव गलिना थानाय गेसआव अक्सिजेननि गोसारथिया खम जानायखाय दैयाव थाग्रा जिउआरिनि हां लानायनि हारा
हायाव थाग्रा जिउआरिनिख्रुइ बारा। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय सोरां बिजिरखौ दानाया मा? सोरां बिजिरखौ दानायाव जानाय गुबै जाथायफ्रा मा मा? लाइफांफ्रा माबोरै कार्बन डाइ अक्साइडखौ सोबनानै लायो फोरमाय। स' बेबो 2017 आव फैदों। गासै 5 मार्क्स दङ। स' बे जाबाय बे नैबे एबा होनायनि सोंलुमोन। नोंथांमोना बेखौ जुदि हायाबा बेखौ लिरनो हायो। बेनिफ्राय दा थांखांनाय जा बे इयारफोर बेवहाय गासै नैबे लेसननिफ्राय 6 मार्क फैदोंमोन। दा नोंथांमोना कुइसन पेपारखौ नायोब्ला हमनो हागोन गासै बेसेबां मार्क्स फैदों। बे लेसननिफ्राय 6 मार्क फैदों आरो देग्लाय जा 2022 मायथाइयाव एसे बुरजा फैगोन। मानोना बेवहाय 40% सिलेबास रिडिउस खालामनाय जादों, बेखायनो बेवहाय एसे नाम्बारखौ बारा होनाय जादों। बेनिफ्राय दा बे सोंलुनि फिननाय बेबायदि जाहैगोन। सोरां बिजिरखौ दानाया जाबाय मोनसे बिखान्थि जेराव लाइफांफोरा बारमण्डलनिफ्राय कार्बन डाइ अक्साइडखौ सोबनानै साननि सोरांनि हेफाजाबजों गावनि आदारखौ गावनो बानायना लानो हायो। बेनिफ्राय सेकेन्ड पार्टनि जा सोंलु, बे सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन। सोरां बिजिरखौ दानायाव जानाय गुबै जाथायफ्रा जाबाय नम्बर 1 आव दङ क्ल'र'फिलनि गेजेरजों सान सक्तिखौ सोबखांनाय। नम्बर 2 आव दङ सान सक्तिखौ रासायनारि सक्तियाव सोलायहोनाय आरो दैनि गुन्दामाखौ हाइड्रजेन आरो अक्सिजेनाव बायस्राहोनाय। बेनिफ्राय नम्बर 3 आव दङ कार्ब'हाइड्रेटआव कार्बन डाइ अक्साइड अक्सिगारनाय। बेनिफ्राय बे सोंलुनि जा लास्ट पार्ट, लाइफांफ्रा माबोरै CO2 सोबनानै लायो फोरमाय। स' बेनि एन्सारखौ नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन। लाइफाङा बिलाइनि सा बिखुङाव थानाय फिसा फिसा गुदुं स्टमेटानि गेजेरजों कार्बन डाइ अक्साइड थामहिनबा CO2 खौ सोबनानै लायो। स' बेखिनियानो जाहैबाय 2015 निफ्राय 2017 मायथाइसिम जोङो डिसकास खालामखांबाय। बेनिफ्राय आद्रा थानाय जा 2018 निफ्राय 2021 मायथाइनि जा इम्पर्टेन्ट कुइसनफोर होनांगौ दङ बेखौ जोङो उननि भिडिअ'आव डिसकास खालामगोन। स' नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दंब्ला कमेन्ट्स बक्सआव सोंहरनो हायो। स' उननि भिडिअ'आव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं।